गोरोन्थि जाबाय बिनानाव, नो थोरसिया लाफिनदो। जेबो गोरोन्थि नङा आदा, आंनि मेगन थाइनैया नुवा। बिनानाव, नोंनि मुङा मा? आंनि मुङा माइनाव आदा, नोंनि मुङा मा? आंनि मुङा सोरां। नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ न'सिम दोनना फैनि थौ। जेबो नङा सोरां, थांजागोन, आंहा न'आव रावबो गैया। थौ बिदिब्ला। माइनाव, नों थाथ'दो, आं गाबोन फैफिनसिगोन। जागोन दे सोरां। माइनाव, अ माइनाव, माइनाव, माइनाव। सोरां, नों दसे जिरायथ', आं आफा बोराइ बाथौखौ सिबिनि। माइनाव, थौ जों सानैजों दसे बेरायनो थांनि। जागोन दे सोरां। सोरां, मा जायगा बियो? अ माइनाव, बे जाबाय दिरें दैसा। आंनि मेगन थाइनैया नुवालासे आं नोंखौ बोरैहाय मोजां मोननो सोरां। माइनाव, नों जेबो साननो नाङा। आं नोंनि मेगन थाइनैखौ डक्टरनाव फाहामनो लांगोन। थौ माइनाव, न'आव थांदिनि। डक्टर सार, आं माइनावनि मेगन थाइनैखौ फाहामनो लाबोदोंमोन सार। अ, जिराय। माइनाव, नोंनि मेगन थाइनैया बोरै नुवा जाखो? सार, आंनि मेगन थाइनैया 2 थाखोनिफ्रायनो नुवा जायो। अ, माइनाव, नोंहा न'खराव सोर सोर दं? सार, आंहा न'खराव रावबो गैया, आं दा हारसिं दं। अ, नों बिनि मा जायो? सार, आं माइनावखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो। आंनि मुङा सोरां। माइनाव, नोंनि मेगनखौ चेकआप खालामग्रोना नायग्रोनांगोन। थौ बिदिब्ला चेकआप रुमाव। सोरां, माइनावनि मेगन थाइनैखौ फाहामनायाव 7 लाख खरसा जागोन। 7 लाख? डक्टर सार, आं एसेबां रांखौ बहा मोननो? सोरां, रां गैयाब्ला आं सिकित्सा खालामनो हानाय नङा।
सोरां नों आंनि मेगन थाइनैखौ फाहामनो हायामोनब्ला मानो डाक्टरनिसिम लाङामोन? माइनाव, नों जेबो साननो नाङा, साननैसो नेथ'। नोंनि मेगन थाइनैखौ फाहामनो थाखाय आं रां खामायनो थांनि। सार, आं बेहाय माबाफोर खामानि मोनगोन नामा? सोरमोन? फै जिराय फै। जिराय। आच्चा फंबाय, नोंनि मुङा मामोन? सार, आंनि मुङा सोरां। आच्चा फंबाय, मोनसे खामानि दङ नों मावोब्ला। मा खामानि सार? नों आंखौ अफिससिम लांलाय लाबोलाय खालामनांगोन। जागोन सार, आं हागोन। सोरां, फै बिदिब्ला न'आव जिरायहैनि। सोरां, आं जोबोर दै गांबाय, दैखौ लाबोनायसै। जागोन सार, आं लाना फैनि। सोरां, बै फ्रिजआव आंनि जौ बथल दङ, बेखौ लाबोनायसै। आरो नों मा जानो गोसो दङ बेखौ जाहैदो, आं जौ लोंनोसै। जागोन सार। डक्टर सार, आं गासै रांखौ लाबोबायमोन। दा नोङो माइनावनि मेगन थाइनैखौ फाहामनो नाजानांगौ सार। सोरां, जागोन, जिराय। सोरां, बिदिब्ला बे फाइलाव नोंनि गासै एड्रेसखौ बेयाव होलां। सोरां, माइनावखौ जोंनि गारिजोंनो लायनाय जासिगोन। डक्टर सार, रांखौ लादो। सोरां, बिदिब्ला दा थांथ'नो हासिगोन। आंनि आलमारिनि 'एसेबां रांखौ सोर लांखो? सोरां, माइनावखौ जोंनि गारिजोंनो लायनाय जासिगोन। आंनि आलमारिनि 'एसेबां रांखौ सोर लांखो? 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 'एसेबां रांख
बे सोराङानो जानांगौ। र' बेखौ फन हरनि आं पुलिस थानासिम। मानसियाथ' नोंनाव बेनो जानांगौ। सिपाहिफोर बेनो सिखावा एरेस्ट खालाम। नोंनि मुङा मा? सार आंनि मुङा सोरां। सोरां, अब्लाथ' नोंनि सिखावा बेखौ थानासिम लादो सिपाहिफोर। जोंदाव आरो मेरगा खोनासं, दिनै हले जायखिजाया खामानिखौ मावथारनांगोन, नङाब्ला जोंनि उदैया रानगोन। नंगौ बस। थैनाय थांनाय जोंदों जेबो लोब्बा गैया। जागोन बस। थौ बिदिब्ला। खारदो चला दिनैनि जोबथि रादाब बेलासिनि 3 रिंगायाव नलबारि जिल्लानि SBI बेंकनिफ्राय 3 सिखावआ गोबां रां खावनानै लाङो आरो नलबारि जिल्लानि पुलिस डिपार्टमेन्टआ बै 3 सिखावखौ हमनो थाखाय गोबां नाजायो। बेवहायनो पुलिस आरो बिसोर 3 सिखावनि गेजेराव फायारिं खालामलायनाय जायो, जेराव बिसोरनि गेजेरनि सासे सिखावआ गावनि जिउखौ खोमायो आरो सानैया पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'यो। दिनैनि रादाबा बेखिनियावनो एसेनोसै। गोजोन्थों। सोरनि बेग बियो? एसेबां रांखौ सोर गालांखो बियाव? सानसेखालि गोमानाय राङा आं दिनैसो मोनफिनबाय। बिदिब्लाथ' सोराङा जेबो दाय गैया। सोरांखौ आं नंखाय दायावनो जेलाव दोननाय जाबाय। बिदिब्लाथ' सोरांखौ आं गाबोन हगारनांसिगोन। माइनाव, नों बेफोरखौ नुबायना? सार, आं मोजाङैनो नुबाय।
माइनाव दिनैनिफ्राय नोंनि मेगन थाइनाया हामबाय। माइनाव सोराङा फैबोला आं नोंखौ सोरांनो गथायना होसिगोन। दा नों बेवहायनो साननैसो थाथ'। डक्टर सार सोराङा बहा थांखो आं मानो नुवाखै? बियो आंनो रांखौ होनानै बहा थांखो आं जेबो मिथिया। सोराङा फैयागौमानि नों बेयावनो थाथ'। सोरां दा नों बहा दं? नों आंखौ मानो लांफैयाखै? आं न'आव थांनो लुगैबाय, लांफैदो नों आंखौ सोरां। आंखौ थाबैनो लांफैदो सोरां। सोरां जिराय। जागोन सार। सोरां एसेबां गोबाव बहा दंमोन नों? डक्टर सार, आं रां खामायनायाव जोबोर बेस्थ' जाना फैनो हायाखैमोन। डक्टर सार, माइनावआ बबाव दं? माइनावआ जोंनि हस्पिटालावनो दं। र' आं माइनावखौ लिंहरनि। हेल' माइनाव, नों बिसिम फै। मामोन सार? माइनाव, नोंनि सोराङा बेनो। सोरां, नों माइनावनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावबाय। सोरां, नैबे फाइलाव नोंनि सिगनेसारखौ होलां। जागोन सार। सोरां, सम मोनोब्ला माब्लाबाफोर बेरायनो फै। जागोन सार। सोरां आरो माइनाव, दा नोंसोर थांनो हासिगोन। जागोन सार। थौ माइनाव थां। थौ सोरां, न'आव थांदिनि। आं न'आव थांनो जोबोद लुगैबाय। जागोन माइनाव, थौ। सोरां, रथ' आं आइजों दसे रायज्लायनि। आयै थैनोसै समाव नों आइया आंनि मेगन थाइनैखौ नुगोन होनना बोर होलांदोंमोन। दा आंनि मेगन थाइनैया नुफिनबाय आयै। दा आं गावखौनो गोजोननाय मोनबाय आयै। सोरां, आंनि मेगन थाइनैया नुना मोनना आं जोबोद गोजोननाय मोनबाय। सोरां, नों दिनैनिफ्राय आंनि आरो आं नोंनि। जागोन माइनाव। नोंनो जाबाय आंनि माइनाव।